Hello Kasman, बावखुंग्रि सफैबाय जों नै पार्किं दोनबाय आरो मेन बावखुंग्रि हाजोआव सफैयाखै जों दा पार्किंआव दोनबाय बेखौनो आङो दिन्थिनो नाजागोन आङो हाजोआव गाखोनायखौ माबायदि इन्जय जायो जोंना नै ग्रुपआ थांदों आरो थांदों साल बागान जाबाय नै हाजोआ बबेथिं मोनहैमारगोन बेखौथ' मिन्थिया हाबलाबायदों ओरैबो हाबदों आरो फैलागासिनो उनथिंजाय फैफेरखायाखै जायगाखौथ' मिन्थिखाया हाबगोन बे साल बागानाव सोरबाफोर फैयोबा रावबो खिलांनाङालै ओरैबा बिगोमाफ्रा रागा जोंनो जाहैदों खिनाङा हामा ओरैबा नै सावजोबनाय गासिबो लांदांथार एसेबां मोजां साफा खालामनायखौ खिना गालाङोबा बोरै जानोलै हे नै मोसौ खिनाय नुखाबायानो साल बागानाव खिग्राया नै बिसोरसो हनै गालांसैमोन नैथि खेबनि थाखाय बावखुंग्रि हाजो गाखोनो फैदों नोंथांमोनहा नायलांदो माबायदि इन्जय जालाङो गाखोनाय समाव माबायदि कन्डिसन मेंखाजोब्बायलै माथो दसे मेंखाबावबायसो नै आसोला जोंना बसा आरो गोजौ गाखोबावनांगौबा सेसखासै दानो मेंखाबायबा फेफे फुफु जाबावबाय सेस मेंखाबाय फाग्लासो सान्दुं गोसायाव अमा बे फेफे फुफु हां लानाया बिदिसो जाखाबाय माबायदि लामाजों फैनांगौ फैखोलै सोरबा खिनायफ्रासो गालागोन बायदिसो मोनलायलांबाय आङो हाग्रा गोजा सोरबाफोर मा होनो खिनानै एसे बिलाइफोरखौ खोबस्रांना दोनथोंसै सेसखा सेसखा लाथाब लुथाब गालांजोबो मोनामब्रोमनो जोङो थांदों आरो थांदों नाथाय जोङो गुबै लामाखौ मिथिया गुबुनफ्रा जेरैबायदि थांदों बेबायदिनो थांगासिनोल' दङ बैहाय जोङो गंसे मन्दिर नुहुरबाय जानो हागौ बेयो शिब मन्दिर थाबायलायगासिनो लामाखौ मोनबाय नै लामाखौ मोनबाय बेनोमोन लामाया आरो नोरजायाबो थांदों हनै ओरैजायबा मा लामा दं ओरै थांसिगोन जोङो दा दखान सखान दंलाजोबो दा हाजोनिफ्राय ओंखारबोबा नायला लांनांगोन बावखुंग्रि सिख्लाखौ दिनै बे बाराव साबसिन नुदोंलै सोर होनायबो दं नैहाय नै आरो नैजाय मा दं बावखुंग्रि फेस्टिभेल टुरिजम डिपार्टमेन्ट गोजौआव दावखोलांबाय नै स्टार्टिं जाहांबाय गोजौआ मानसिफोरा हाजो थिखिनिसिम सहैनो थाखाय बयबो होंगो दोंगो गाखोलांनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे हाजो थिखिनिसिम गासै जौथाया 1441 फिट गोलोमबायलै गासिमोन खावनै गाखोबाय जोंहा जिरायगासिनो आरो बरफ लानानैसो दावखोबाय नै मानिनांगोन बे मानसिखौ थान्दा बरफ लानानै थांगासिनो खोनासं समान जायगा मोनलायबाय सिखा थिदै जरा गोजाथार आसला हाथारला जाहैदों माबायदि जाबाय फेफे फुफुनो लास्ट मोनबाय जोङो लास्टखौ गाखोनो हाबानो जोब्बाय थिखिनि मोनहैसिगोन मालाय नै गाव गावनि नाम लिरदों बायदिसिना गोसोनायफोरनि नाम लिरलाबायदों नै जरा लिरलालै लाजिनाय मोनो आंथ' साख्रिनिबो नाम लिरो गोसोनायफोरनि हौवानि हिन्जावनि लिरलाबायना दोनो बे अन्थाइयानो जौसिन बे अन्थाइनि थिखिनानो बे हाजोनि जौसिन आरो
दा जों बे स्टेपआव मोनफैना दङ दन्दर नायनो नागिरदों जों दा बावना साथाय जादों सिगाङाव माबायदि अबस्थायाव दं नायनि इथिंनो हरलाय इथिं देखायहरलाय ओइ बेहाय माबा मोनसे जुनारफोर थायो नामाब्रा हा माबा मोनसे थानोबो हागौलै बेहाय जा मोजां दन्दर सिङाव खारनानै खां फुजा एरि होयो माथो बेबो दन्दरा बेहायनो आरोना अन्थाइजों दै जिरबोनाय दङ नै बाजावगासिनो दैया जालागासिनो दन्दरा बावना सा न'सा बेहाय दङ बावना सानि न'सा बेहाय बावना सानि दन्दर ना बेहाय बे बावना सा दन्दर आगोलाव नुयोमोन बावनासारा आरो एसे सैथ' जुलाव सोरनि जिउआव एसे डिजाइन नांहैबाय दा बेनिखायनो दा बिसोराव मानसिफोर देखा जाला नाथाय बे माबा दैज्लां बोथोराव बै दैसायाव थांनानै खांख्राइफोर जायो आरो औ नाफोर खांख्राइफोर खिन्थु आगाना बावनासारनि आगाना उल्था बेयावनो मिथिखायो आरोखि बे बावनासारा होननानै उल्थाबाथाय आगाना बायदि जों मानसि बायदि नङा आरो बियो औ बेनो उल्थासो आरो बेना आगाना मानसि गिदिरबाबो फिसासो खिन्थु एकदम सेम टु सेम मानसिनि माबा आगान फिसा जायो फिसा जायो ओमफ्राय बेयो बावनासाया फिसा गाहायबो जादों औ बे बारा गिदिर नङा बुस्थुआ गाहाय बहुद मानसि नुबाय आगोलाव खिन्थु दा बर्थमान मा बुंबावनो दा फेस्टिभेलनि माबा दा बारा नुवाखै आरोखि बिराद औ आरो लोंनाय जाबाय मानसिफोरा थांनो होबाय बेनिखायनो दा बावनासारा दा बारा इसिग्राब मानसिनि देखा जाला आरो दा गैया नङा दङ बावनासार दाबो जालांला बे ओंखारा जादोंमोन ओंखारा दा बेनो बावनासारनि माबाया बियो सयथ' जुगाव बहुद मानसि नुदों सयथ'थ' नङा सयथ' जोंनि थाखाय सयथ'नि जेखुनु माबायाव जोंनि आबौ आबैमोना बिसोर आरामसे बे बावनासारखौ नुदों आरो 10-20 बोसोरसो सिगां नुदों ना 10 बोसोर नङा बे 50 बोसोर सिगाङाव बे बावनासारखौ नुदों बिदिनो दै सेरमायनायखौ आजावगासिनो आदावदा बेनो दै सिङाव गुदुं बायदि दन्दर दंजोबो आरो अन्थाइनि बावनासो थाग्रा गुदुङानो जों ओरैजाय हाबनानै फारसेथिं ओंखारै जायो थांनानै नायनो हायो दंबावो गोगोमनो सिंसाराव थांबा होथेला जोबनाय गैया हा होथेनाय नङा होथेनाय दङ होथेनाय दं डेन्जार गुदुङा जिबलाय दैयाव ओंखारहैनो हायो आरो लोगोफोर आङो दा गुदुं सिङाव हाबलांनो नागिरबाय जोबोद गिलु बालु नुदों माथो हनै जिउआव गोदान मोनसे एक्सपिरियेन्स मोननो थांगासिनो दङ आङो बे गुदुं सिङाव हाबनानै जोबोद गिलु बालु दन्दर दा बेनि सिङाव सासे हाबलांनो जागायबाय जेरैबो खोमसि नुहुरजोबो हाबबाय आंबो दुद्रुगोन नामालाय माथो गोरा अन्थाइ स्लिम स्लिम गोजा ओइ माथो जेरैबो खोमसिलै लाइट फोजोंनांगोन हाबबाय जोङो माबायबाय आयौ माथो मा बुस्थु बेलाय साम' आंनि जिउआव दिनै गिबि खेब अन्थाइनि गुदुङाव हाबनानै मानबायनो मोनबाय नै बेयावबो गुदुं दं माथो आयौ ओरै गुदुं दङ नै माथो गुदुङा मोजां स्लिम स्लिम
फोथायनांगोनलै मानिनांगोन गुदुङानो एसे मोजां ओंखारजायो लासै अरे नै नै जों ओंखारजायो नै बारजायो बिदिबो मैला नांगोना बोरै बे गेजेरजों ओंखारजायो ओंखारबोबाय